नै लोगोफोर दा जोङो नारें फिथाइ हाननो फैदो आरोना नै जोंहानि बारियावनो एसे मोनबाय नै मोनफैबाय जोङो नै दानिया होदो मिथिया फै थांगासिनो जों सानैया जानो थांलायनोसै जोंनाथ' आरो जानायानोखा खामानिया टाइम नै मोजां मोजांथार मालाय बिबार बागान दाना जोङो नारेंखौ लेबनानै लाग्रोनोसै आरोना दाना हामाबायना एसे मोनसे मोनदो बेथ' नारें लेबबाय दं नै नै दानिया नारेंखौ इदि लेमनानै लाजोब्बाय आरोना जोङो लाजोबाखै खावसे दंबावो एसे लाजोबदोंफ्लांदो नै नोंस्रा लेमगासिनो नायगासिनो सासे जानो नेबाय दं नोंस्रा आरो आलौ बाथोन देखाबाय आलौ दुन्दिया ओमफ्राय सामब्राम एसे होदो सामब्राम माने सामब्राम गुफुर होदो आरो एसे खफायनैसो ओमफ्राय नैखिसो आङो लेमगासिनो दं बेबो आरो बिगुरखौ जिरदो आंनासो जिरनाय जागोन खोमा इनासो लेमनाय आंनासो जिरनाय जागोन इनासो लेमनाय मावग्रोना लानोसै आरोना जोङो खामानिफोरखौ माबायदि मिथिगोन ना आब' सिमाङा माने भिडिअ लानो बावदो आं बिराद नारें जानायनि भिडिअ लानो आं लुगैनायनि दान्दाया बावबाय एसे मोजां आं भिडिअ लानो होबाय दे भिडिअ लादो लगायनायखौ होननानै ओमफ्राय आलौ संख्रै साखिलायबायबो लगायलायबायबो भिडिअखौनो प्ले खालामनो बावगारबायब्रा इयो इमान बायदि नोंखौ दानो आयदै होनलायबाय आं गारबाजों दानो नागिरबावबाय आंखौ जानोसै दे जानोसै माथो खालामबावनो दालाय लाग्रेनो लानो बावगारबायबा एसे मोजां लानो होबाय आङो हमगासिनो ओरैनो लागासिनो दासो नायदों आंबो माथो खाय मस्त जाना दङ नामा जादो बबेमोन आंनिया मोनसेयाबो बावगारबाय आङो थाइजोबलांबाय भिडिअ नायबा नुगोन र' जानोसै आं मिथिला दे जानोसै आं बबे मोनसेयामोन गोथाव बरिया जादों जानो केमेरासो लाबाय दं दोनदो जाखांबाय आं जाखांबाय सिनि लगायना लाना आलु गोरान जों जानो दै होनो मोनांगौ मोनसे दै नङा गुरुबा मोनगोन ना रोसि जायो ओंखाम जानाय बायदि मोनदों गोथाव जादों आं नोंसोर नारेंनि ओंख्रि जाफेरदों नारें हुगुमा आं जाफेराखै नुदोंल' नारें हुगुमा होनो जोंनाव लोगोफोर ओमफ्राय मा होनो नारें जुमब्राबो अरेन्ज गिदिर होनो जोंहा नानिया नारें जुमब्रा ना मासो होनो आं लाबोनोसैलै गोखै जानो एक्सपार्टखा आं बाहायनि गेजेराव नायाखै मा हेल' दे ओइ थाबायाबो माबा मा मोनदों बुंदोलाय लोगो जानो फैदो आलु दं आरो दानो गोदैखाय फैदोंब्ला आलु गोरान ओरैबायदि जानो लुगैना दंखायोमोन आङो नारेंखौ दिनै जाबाय जाबाय दाबो माने लाना जाबाय आं सिनि दंबावो कम्पिटिसन नांदों माने जोंखौ दाबो लाना जानाय आंनाबो गैलाब्रा आंनाव जानोसै दे ओरैबायदि जानो लुगैना दंखायोमोन आङो नारेंखौ दिनै जाबाय जाबायबो दाबो माने लाना जाबाय आं
นี่ต้องบุ้งคุณไม่ได้ชนะเลยมาดิน้องเด็กดับแล้วหลังกันไหนให้ได้เอาดับกินแล้วนะไม่กันเลยได้ใช่ปะมีเล็กเดือดเนอะที่ป้าบ้านมาทำเดือดอันนี้เขาจำจะแบบkali dari mungkin dia bilang dari busu mulaiแบบजोङो दा माने नारें जाखांना फैनानै न'आव माने मैगङा जों मैगं फोदोना ओमफ्राय मैगङाव एसे एम्फौ फिसा फिसा माबा बिलाइयाव अरजोबदो आरोना एसे एम्फौआ बिलाइयाव अरदो बेनिफ्राय दा जोङो बेनि थाखायनो माने जिगाबखौ खावनानै जिगाबनि हांगार गारना होनो नागिरदो आरोना ओमफ्राय दा गारना हैनोसै जोङो नै खासे खासे बुथुमगासिनो जोङो थांगासिनो दं न'आव नै जिगाबखौबो लाखाबाय जों थफ्लासे लाबाय दि एसे नै दानिया हांगारखौ गुसु जाबायना ओमफ्राय नै इदि सेफ्रुनानै लाजोब्बाय आरोना माने इखौ एसे मिस खालामबाय आरो दाना माबायाव होनो रेडि जाबाय आरोना इयो मैगङाव सारजासिगोन आरो इयो एम्फौ अरबाय थायोना मैगङाव माबोरैबा एम्फौ फिसा दंलाबायोना ओमफ्राय इसोरो मैगंनि बिलाइ माखाखौ जाना दोनो आरोना ओमफ्राय ओंखायनो इखौ सारना होनो नागिरदों जोङो हांगारा एसे मा होनो खारदै बायदि जायोना गोबाब जायोना हांगारा बेनि थाखायनो सारना होनो